Aku tunggu saat ini tunggu. Adanya kamu jadi sampai. Bempuni samtano, wani furniture thega, aboni बहुत डिमांड तंग आदिवार पगलायो लाइफ में नमन दिशा काय और जे अंदर तो मनी जागो बहुत नहीं बनी ini dia program itu kasih nahar mungkin hanya program pelajar dia ini nahar mungkin sering borok muni silokno bahaya self development kaiman bahaya ajine lama ribuiman o lamano berenang di balik ini main program dan kaiman जों बरफ मुनि सुराव आसागे खैनानि नागा आव जों जतन साइमान हाइबानो आसाई खैमानि गोसाराव जेसे जरा जों गोथां दंगो चानि ना चाहानि हिंगे आजिने नांनाय नना हाइमुके मागा दुनि थाया आजिनानि हिंगे जी कोना कोना एकटा नों सामुबायना नांनाय आवनि बागिनो एजी डिपार्टमेंट जिनि बररो जों मानसुला यागि जों चेरायराबो जों बय खालेखा फरा जों गागिना चागि बाय जों दिनि समजानो सावगै थांनाय ना आमदिया गभर्नमेंट जतो बरनो चाकरि दिबिनो माने परिपूर्ण खालायमोन आमदि कोनो सिस्टेम करै आजि थांनानि बागै सामुं दांनानि बागै इनकाम फाइनानि बागै चाकरिनो बादि फानो गोबां लामा दं हायसि जों अने सम गभर्नमेन्टआ होलायो गभर्नमेन्ट जे सरकार थुन सरकार जे सरकार थुन जों गभर्नमेन्टआ ब्लेम खालायो सरकार जोंनो कोनो गैया सरकारनि जों कोनो मानिया आसले सरकार जोंनो गोबां लामाथै गोबां फेसिलिटि नुइ दङ जों आवनो नाहाना गैया हासि जों आसलनो रामना गैया जों जुदि रामनानि इंगे जों सिनानि नांनाय जों सिगायसे बल लामाथै जों रां फैसा इनकाम खालायमान आबो जों खालायमानाय आबोनि बादिनो इनि जे 2 दिन जे अवेयरनेस प्रोग्राम जानो आ जागायाव फोरोंजानाय एवानि अवार गरमनि दै जों बमा हायके इनकाम खालायमान बमा हायके जों इनकाम सोर्स खालाय जोंनि जीवनाव जों